เดี๋ยวให้พ่อมาเอาไปด้วยलोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देन्स्रि फुंखाय इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय नै देलाय मालायनो रौतायाव थांनो ओंखारदों आङो दायो ओमफ्राय रौतायाव थांनायनि जाहोना जाहैबाय रौतायावहाय रुमबां दख'ना स्ट'र अपेनिं खालामनो नागिरदों दिनै बेयावहायनो जोंखौ एसे आलासि हिसाबैबो ओमफ्राय भिडिअ लाथ'थ'बो लिंहरदों आरोना ओमफ्राय दा आं थांथ'थ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय रुमबां बाराद्राय थारनाया नोंखौबो दे दे जाबाय जाबाय बाय बाय हादो दे बिदि दे नै जोङो गारि गाखोबाय लांफायबाय जोंखौ थांगासिनो दायो जोङो रौता फारसे नै बियो जोंहानि बिबोनां जुनुन स्वर्गियारि ओरैनोथ' बिना नामा जोंहा मुथुजोंसो एखे जोंसार स्वर्गियारि ओमफ्राय जुनुनबो आरोना लिरनायावहाय जोंसार बिथाङा जाहैबाय भिडिअग्राफि ओमफ्राय दा जामुदा न'आव गैया नालाय गलाघाट थांबाय ओमफ्राय दा आङो हारसिंबो थांनो एसे उसुबिदा मोनो बेनिखायनो जोंहा मुथुआ नै बेखौ दायित्व होलांबाय आरोना आंखौ लांनो थाखाय न' औ ओमफ्राय नैबे जोंहा बिबोनांनाबो चेनेल दङ बिथाङाबो ब्लग ओरि होयो ओमफ्राय चेनेलनि नामखौ दे एसे खोन्थानानै लादो चेनेलनि नामा जाबाय जेटिभि राइड मटर ब्लगिंसो आंनिया गोजान गोजान जायगा बेरायनो थांबा आङो बिदिनो होयो आरो बिदिनो बाइक्स मटर गारि बेफोरनि सोमोन्दै होयो थ' थांनानै नायथां आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो औ आंनि साबसक्राइबार नोंथांमोनाबो एसे जोंहा बिबोनांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामलायनानै होदो बयबो नोंजों आंजों साबसक्राइब खालामलायबासो बयनिबो साबसक्राइबारा बारायगोन नालाय ओमफ्राय बिनिखौ साबसक्राइब खालामखांबाथाय बेखौबो बुंहरखा डाइरेक्ट आं नोंनिखौ साबसक्राइब खालामबाय आंनिखौबो खालामना होदो होननानै बुंहरखा आरोना उल्था उल्थि बदला बदलि ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै न' नै जोंखौ लांफायदो दखान बिगोमानि फंबाय मोखांखौथ' बोरै नुबावदा जेबो नङा जोङो जायगायावहाय मोनफैबाय ओमफ्राय जोंनिथिंजाय अखासो थाइफ्रिदोंमोन गोजांसोनायमोन आरोना ओमफ्राय नै दा बिथिंजाय सान्दुंसो दुंदों आरो गरम मोनलायलायलांबाय ओमफ्राय दा एसे देखायनोसै आरो दखानखौ एसे देखायनोसै हाबथ'वाखै जोङो ओमफ्राय आङो मोनसे खोथा नै जोंहा रुथुआबो बे रौतायावनो फिसा खामानि मावनानै दङ आरो ओमफ्राय बेहा सानफ्रोमबो डिउटि थायो नालाय बेवहाय ओमफ्राय दसे लिंहरथ'दों आरोना आङो बेखौ ओमफ्राय आं दहायनो खोन्थानो सानदोंमोन नाथायबा खोन्थानो बावगारबोदों बे मोनसे खोथायानो जाहैबाय सासे मा होनगोन बिराद फेमास आर्टिस्ट आलासि महरै लिंहरबावदों बेयावहाय बेखौ आङो दा खोन्थाथ'ला दा भिडिअआवहाय डाइरेक्ट देखायसिगोन आरोना थुदि बिदिबालाय हाबैनोसै आयौ थाखो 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 Nói thế nào là gì thằng á दख'नाफोरा ओरैबायदि मोजांखा मा गोलैखो हायो नोंबो थागोन होनदों नामा बेयावहाय न' थागोन नै सिम्पोल बिदन गोजाना इयो माबा मा कालार होनोमोनलाय इयो आकाहिना आंथ' आकाहिखौ बिराद मोजां मोनखायो लाखाबाय नामा
ayo kapan Pasti मोजां दख'ना सोरबाफोर नांगौबा लांफै नैबे रुमबां स्ट'र रुमबां दख'ना स्ट'रावहाय जि मोजां नै माबाय FNF आंथ' दख'नाफोरखौनो जेखौबो सिनाया मा बियो लफाय न' बियो लफाय ना बेबो लफाय बेहाय बासिदो रुपल बेबो लफाय इलाय बेदां एसे मोजांखाना नै बेसेबांनो 3800 दोंजोबखायोना इयावहाय नै बियो 3000नि जि मोजांखा नै बे 3800 नि बेफोरो न' गासिबो नै बियो 3000 नि दामा होनाय दोनखाजोबो ना आं दहाय नायसननो बावगारदों नै 4000 नि नै बेफोर दख'नाफोरखौ लांनो फैबाथाय एसे गाननानै नायजागोन नै बे आयनायावहाय समायदोंना समायाखै नायजागोन आरोना नै मालिका दे खिथाना होदो माहाय दख'नाफोरखौ मा दख'ना बबेनिफ्राय लाबोदों देलाय नोंसानदो थालाय दे नै मालिका नै बिसोरनो आरोना बोराय बुरि होनबाय ओमफ्राय मालिकफोरनियावसो सोंनोसै आङो बबेनिफ्राय लाबोदों मा दख'ना बिबारनि मोनजोबगोन आरो गोदान लेटेस्ट कालेक्शनफोर मोनगोन बिबार ब्रेन्डनि नै बेयाव लफायनि मोनगोन लफाय बै गोजौनियाबो लफाय नामा इयो बिबारमोन न' नै बियो बिबार बेयाव FNF आरो बेयाव दं महर दावराय सानबि बे सिजौ मैनानिबो दङ गोदान हा ओमफ्राय दे आरो इथिंनिया सिजौ बैफोर आरो न' इन्दि गस्ला इन्दि जि नैहाय बेगा ब्लाउसआ फैगासिनो मोनफैथ'वाखै न' कटन बिदन गामसा आर'नाइ गामसा बेग दं नै फैसा लाग्रा बेग समायना 500 लाग्रा बेसेबां बेलाय दोंखायोदां 300 एंगारनो हायो आरो आगर गोनांलाय ना मेल्ला फैसा लाजागोन नै जाब ओमफ्रायो दिनैनि दिनाव नोंसा बिसि फिसाय सानैजों एसे माखौबा बुंनो नामा आंनि ब्लगावहाय माने दिनै मानो जों ब्रेन्डनि दख'ना लायनो थाङोबा जों अनलाइन नङाबा क'क्राझार थांनांगौ जायो बेखायनो आं रौताव जाहाथे मिडिल जोंनि बर'नि अदालगुरि डिस्ट्रिक्टआव आं रौताव माने गासैबो हमना जोंनि सनितपुरनि मानसिया फैनानै लाफैनो हानाय जेरै माजबाद अरां जोंनि थेलामारा गासैबो फैनानै रौताव फैनानै बेनि थाखाय लकेसन खाम रौताव बे ब्रेन्ड एसे गोदान ब्रेन्डनि दख'नाखौ जों दखानखौ खुलिनो नों माखौबा बुंदो जाबाय न' दख'ना स्टरखौ दा बयबो माने अनसायलायदो आरो ना बयबो अननानै फैदो जोंनि दखानाव लांफैदो गोदान ब्रेन्डनि दख'नाफोर दख'नाबो मोनगोन नै आब' मिथिया दख'ना नै जोंना मिथिया माहाजोना देलाय मा लाखो एसे देखायना हो अननानै हरनोसै आं थाइसेबो लाला नै गांथाम लाबाय जोंना मिथिया बे गांसे ओमफ्राय नै बे गांसे ओमफ्राय नै बे गांसे
बिराद मोजां ट्रेन्डिं गस्लाफोरनि कालार मा होनो इखो लफाय नङा बे मा पद्मिनि सेट फ्रेम गैया बेयो पद्मिनि सेट नै प्रसाद जाबाय जोंहा बेहाय मिथियालाय साराखै मिथिगौ मा होनो ना प्रसादनि उनावहाय जों बावसो नैबेयाव मा दंथाय खुलिनानै नायथ'आखै र' देखायलांनो नोंसानि न'खरनि मानसिफोरखौ लानोसै आङो नै बियो बे दख'ना दुखान लाहानि फंबाय नै बियो ओमफ्राय नैबे राजाया बेस्रानिनो फिसाला आरोना दख'ना दुखान लाहानि मा नामलाय जिद होनना बुङो जिद दख'नालाय बहा थांखो थांबाय न' सोरनि बियो सिनायजोबला बिसोर नोंसा आबौ आबौ उमैनानि आबौ नों बे दख'ना दुखाननि बिगोमाखौनो होननांसिगोन आरोना बिगोमा नोंसोरना खामानि मावनाय फाला गोलैदो नामा ओइ मा नामलाय कृष्ण होनना बुं कृष्ण होनना बुं आबौखौ देरथारबायानो दिननिसो नुदों आं जोनोमनिफ्रायनो नुवाखैमोन लाइलानि मोजां मोनो मालाय मोजां मोनो न' बिदिनो नायबाय था बिदिनो नायबाय था ओमफ्राय थांसै माखौ बुंनो नामा दे होमबालाय आरो देनां बहाबा लोगो मोनबावबा न' दुकान अपेनिं खालामखांनायनि उनावहाय नै जोंखौ रायन'आवहाय जानो लाबोलायबाय ओमफ्राय नै रायन'आव फैयो मोजां बिराद मोजां रायन'आव फैया बिराद गोबाव जाबायमोन आङो ओमफ्राय नै बिबारफोरा ओरैबायदि साफा साफा गावदां बारनानै दङ ना आयु बेरे बासा बादिखा मासे गिदिर गिदिर जुनुन ना आया जि मोजां नुखादों रायन'आव फैनानै गोथाव मोनजासिगोन आरोना जों दायो ओमफ्राय नैबेयो अनलाजों दाउजों दाउ बेदरखौ एसे हायनानै जानो हायाहाय मा नों बेखौ जागोन ना जाया न' ना जागोन गोथाव इथि नायहरब्रा होनदोब्रा बेखौ नांगौ दायो आंनि ब्लगखौ फोजोबगोन नै जोंहा मिथि सनाया दे फोजोबना होदो आंनि ब्लगखौ बिराद मोजां मोनबाय गारनानै थांबाय मानसिखौ ओमफ्राय बाट उपाय गैया थांनांगोन दायो जोङो थांसै हर लाखिबालाय थागौमोन मानसिमोननाव गोमाथो लांमारसो पस्टआ बुंखादों आं थेंक इउ थाब फैजोबावबो आं फैफिना बोयै दे जोङो थाब फै बाय बाय थेंक इउ सो ओमफ्राय माच दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय बिदिनो गोदान भिडिअ लाबोनानै दे बिदिब्ला एसेनोसै बाय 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 बाय
คำสั่งแม่ปัด